आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय मंगलियान दालाइ एबसुनि मावख'आव दिनै फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखां होनानै जिउ दानायनि सुबुरुन होनायनि हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि थेबासन ब्रह्म, बिएस कलेजनि बिबुंगोरा बाबुराम बसुमतारी, बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोरांसार बसुमतारी बिथांमोनहा बिजनीनिफ्राय खौरांगिरि मोगथां बर'नि हेफाजाबजों मा फोरमायदों मिथिना लानि। दिनै जों बिजनी दख'रा एबसुनि बानजायनायाव मंगलियान आरो मारिपारा ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै मिरुनि बिथोन बायदियै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे मावथांखि बायदि जों फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखांनाय आरो जिउ राहा दानायनि सुबुरुन होनायनि दिनै जों बे मंगलियान दालाइ एबसुनि मावख'नि न'ब्लङाव जोङो हाबाफारि लादों। जोंनि बे हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो दाख्लै थांनाय सेबाजों फोसावजानाय जा मेट्रिक रिजाल्ट बे रिजाल्टआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जाहाथे मोनसे थिग दिगजों थांहोनो हायो, बिनि थाखाय जों बेबायदि हाबाफारिखौ लादों। मानो होनब्ला जोंनि गोबां फरायसायानो मेट्रिक पास जाखांनानै साइन्स फरायबा मा जानो हायो, आर्ट्सजों मा जानो हायो, कमार्सजों मा जानो हायो, बेखौ जोंनि गोबां फरायसाया मिथिजोबनो हाया। बेखायनो जों दिनै नैबे केरियार काउन्सिलिंनि गेजेरजों जोङो दिनै बेयाव थानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो आर्ट्सजों मा जानो हागोन, साइन्सजों मा जानो हागोन, कमार्सजों मा जानो हागोन, बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो बिनि थाखायनो लानाय जादों। आरो जोंनि थांखि आरो नोजोरानो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जाहाथे मोनसे मोजां सोलोंथाइ लानानै गावनि न'खर, गामि, समाज आरो जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां थासारिसिम लाबोनो हायो। बिनि थाखायनो जों बेबायदि हाबाफारिखौ लादों। मानो होनब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां आंखाल दं। आंखाल होनोब्ला जोङो गोजौ लेभेलनिफ्राय लानानै गाहायसिम जोंनि गेजेराव आंखाल दङ, जाय आंखालखौ जोङो दिनैसिमबो सुफुंनो हायाखै। आंखाल होनोबा जोङो नायदो गोजौ लेभेलनि अफिसारनिफ्राय लानानै गाहाय लेभेलनि जोंनि जि खामानि मावग्रा जोंनि गेजेराव आंखाल जानानै दं। बैफोर आंखालखौ जोंनि बुंनायनि गेजेरजों, जोंनि हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफ्रा सोलोंनानै जाफुंसार जानो हायो नामा, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे केरियार आरो काउन्सिलिं आरो मटिभेसन प्रग्रामखौ दिनै बेहाय लानाय जादों। साबैसेसो फरायसाफोरा बाहागो लादों? दिनै नैबे मंगलियान दालाइ एबसुनि मावख'आव जोङो मोननै दालाइ एबसुनि सिङाव थानाय फरायसाफोरखौ हांख्रायदों। बेयाव जोङो 300सो फरायसाफोरखौ हांख्रायदों, नाथाय जों 250सो फरायसाया बेयाव बाहागो लानायखौ नुदों। आरो बेबायदि हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय समाव जों लांबाय थागोन। बिजनी दख'रा हिसाबै जोङो 4 थावनियाव जों बेबायदि हाबाफारिखौ लाखांबाय आरो 3-4सो थावनियाव दंबावो। जों बे साननैसोनि गेजेराव बेबायदि हाबाफारिखौ लानानै फरायसाफोरखौ केरियार काउन्सिलिंजों लोगोसे मटिभेसन होनो थाखाय जोङो थांखि लादों।